खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब दिनै आं दङ नैबे बिसमुरि भिसिडिसिनि सिङाव थानाय महनपुर गामियावहाय दा बे समाव आङो महनपुर गामिनि सासे आइअआइ मोननाय बेनिफिसारिनि न'खराव दंफैयो दा बिथांनि न'आ जों मिथिनानै मोननायाव 2 बोसोर जालांबाय दा बिथांनि न'खौहाय मालिगाव प्राइमारिनि सिङाव थानाय महनपुर गामिनि नैबे बिथांनि न'खौहाय लुना होनो थाखाय सासे मेम्बारा आखायाव लादोंमोन नाथाय 2 बोसोर जाबाबो बिथांनि न'आ कमप्लिट जायाखै दा मा जाहोनाव कमप्लिट जायाखै नैबे बेनिफिसारिनि खुगानिफ्राय आं मिथिनानै लानो नाजागोन गिबियाव आदैखौ खुलुमबाय जोंनि समनि रादाबनिफ्राय आदैना मा मुं बिजेट बसुमतारी गामिया महनपुर दा जों मिथिनानै मोननायाव नोंथांनि न'आ नैबेखौ नोंथाङा सरकारि न' नों मोनदोंमोन सरकारि नाथाय नोंथांनि न'आ दिनै 2 बोसोर जालांबाबो कमप्लिट जायाखै मा जाहोननि थाखाय दा बे कमप्लिट जायैनि जाहोनानो जाहैबाय नैबे इउपिपिएलनि माबा मनिटरि कमिटि दं नामानो बिसोरो दा गावसोर लुनो होननानै आखायाव लादोंमोन आरो दा आखायाव लाबाय नालाय दा आंथ' फैसाखौ जेनेबा फार्स्ट किस्तिनिखौबो हरखाबाय बिसिनो ओमफ्राय दाना आद्रा खामानिखौ मावफैबाय माखासे खिनिखौ ओमफ्राय मावनानै एसे थाथ'लायबाय सेकेन्ड किस्ति ओंखारबाय सेकेन्ड किस्तियावबो हरबाय आङो आरो दाना दसे थाथ'लायबाय बिसोरो ओमफ्राय लास्ट किस्ति गबाय बावबो हरबाय आङो ओमफ्राय दा हरै हरनानै आंनि हरनांगौआ जोबथ'नायानो जाहैबाय ओमफ्राय दा न'आ जेन' ओरैबायदि जाहैबाय आरो बिसोरो दा न'आबो ओरै मुदायावबो कमप्लिट गैया वाला आरो खेरखिबो गैया दरजायावबो गैया दा हायावबो गैया जाहैबाय दा आंनोथ' बेखौ न'आ क्लियार जानांगौमोन आंनि हिसाबाव दा बिसोरो लुगोन होनो लुवा फैगोन होनो फैया आरो मावनाय समावबोथ' गैखायाखा गाफैखाथ्राखै बिसोरो माब्लाबा बे नोंथांमोननि भिसिडिसिनि चेयारमेनखौ लोगो हमनानै बे न' इनकमप्लिट जानायनि सोमोन्दै बुंफेरबायदोंमोन नामा आं जेबो होनाखै होनफेराखै आं ओरैनो दा जाय बे न'खौ लुना होनो थाखाय दायथ' लादोंमोन बिथाङा नोंथांजों सावरायोना सावराया बिसोरथ' दा नुब्लाबो रायलायानो माबा नुब्ला माबा मोखां सोम जानोसै दाबसिंसो एरखेनानै थाङो मा खावलायनो सानगोन दिनै नोंथाङा नैबे जोंनि दा आंथ' खावलायनो सानो माने आंना न'आ जानांगौ थाजानाय बायदि न' गैया होननानैसो गभर्नमेन्टआ न'खौ हरखादों नालाय आंनि न'आ कमप्लिट जानांगौ आरो जेरैबायदि लुना होनांगौमोन बेबायदि जाना होनांगौ आरो दा सिगाङाव गावसोरथ' रायज्लायनायाव होनलायबावदोंसोमोन न'आलायनो माने गावसोर सिं फिनिसिं होगोन आरो बेनिफ्राय रं सं कमप्लिट खालामगोन थिं गोथां होना होगोन खालि नों सौखि सोदो उन्दुदो बेबायदि होनदोंमोन ओमफ्राय दाथ' बे खामानियाथ' मोनसेबो जायाखिसै गासिबो थगायनायसो जाजोब्बाय बेनो आरो दा नोंथांमोना खोनानो मोनबाय जाय बेनिफिसारि बिथाङा गावनि खुगाजोंनो फोरमायबाय जाय नैबे भिसिडिसिनि सिङाव थानाय मेम्बारा बे न'खौ लुना होनो थाखाय बिबानाव लादोंमोन बिथाङा दा बिथांखौ नुयोब्ला रायज्लायनो बानाय खोन्थियो दा बे समाव आङो नै बिथांनि इनकमप्लिट न'खौ दिन्थिनो थाखाय खावलायगोन दा नैबेनो जाबाय थांनाय 2 बोसोर सिगाङावनो मोननाय न' दासिम खिरखिबो गैया दरजा गैया मिस्ट्रि दंखायो ओमफ्राय बे माबाया बे खासिबारिनि माबा